दिनै जोङो नैबे जुमदुवार समस्ति बेयाव जोङो बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय जे फुटबलनि मेटेरियल्स बे मेटेरियल्सखौहाय राननो हरदों। बे राननायावहाय जोङो मोनसे प्राइमारि एबा मोनसे बिसिएडिसियावहाय मोनबा क्लाबफोरखौहाय सेलेक्ट खालामदों। बे मोनबा क्लाबफोरनो जोङो जार्सिजों लोगोसे फुटबल आरो लोगोसे नेट ग्लभ्स बेफोरखौ होनाय जागोन। दा बे होनाया जोंनि बिटिआर गभर्नमेन्ट एबा प्रमद बर' दैदेननाय बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय होनाय जादों। आरो बे होनाया जोंनि बे जुमदुवार समस्तियावल' नङा, गासै 40टा समस्ति बिटिआरआव थानाय 40टा समस्तियावनो गासिबनोबो मोनसे बिसिडिसियाव मोनबा प्राइमारि मोनसे बिसिडिसियावहाय टटेल मोनबा क्लाबफोरनो होनाय जागोन। आरो बे क्लाबफोरनो होनायनि जाहोनानो जाहैबाय जे जोंनि लाइमोनफोरा स्पर्ट्सनि गेजेरजोंहाय गावनि जिउखौ दैदेनलांनो हायो। आरो जोंनि हालामनि गेजेरावहाय जे हलिचरन नार्जारी बिथांबायदि जोंनि लाइमोनफोरा जोनोम जायो, बेखौनो मिजिंथिनानै बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय दिनै लाइमोनफोरखौहाय उत्सव खालामनाय मोनसे बिथिं लानानै बेखौ राननाय जादों। आरो बे राननायजोंनो जोंनि हालामाव जे लाइमोनफोरनि मोनसे जांख्रिखांनाया जागोन। फुटबलनि गेजेरजों गावनि जिउखौ दैदेनलांनो हानाय आरो जिउखौ दानानै लानो हानाय बे लामाखौ बिथांमोना मोनगोन। आरो बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय फैगौ समाव एबा इयुन समाव जेसेबांनाखि लाइमोनफोरखौ हेफाजाब होनो हायो बेखौ नाजागोन। आरो जोंनि गसाइगाव डिस्ट्रिक्ट इयुथ कमिटिनिफ्राय एबा इउपिपिएल दोलोनिफ्राय बेखौनो बुंनो सानो जे जोंनि लाइमोनफोरा जौ जुवा निसाफोराव नांथाबनानै थायालासे गावनि जिउखौहाय जेरैखि जाया बबेबा मोनसे लामाजों दैदेनलांनानै गावनि जिउखौ दानानै लानो हायो, बेखौनो जों मिजिंथियो। बे हाबाफारिनि गेजेरजों लाइमोनफोरखौ बेखौनो खावलायहरनो सानो जे बिथांमोनहा गावनि जिउखौहाय ओरैनो हगारालासे मोनफ्रोमबो समा बे जिउआवहाय लाइमोन समावहाय बेसेन गोसा होननानै गावनि जिउखौहाय दानानै लायो। बेखौनो जोङो जोंनि गसाइगाव डिस्ट्रिक्ट इयुथ लाइमोन हान्जानिफ्राय खावलायहरो। मोनसे हाबाफारि लानाय जादों। दिनै जोंनि बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' सारनि दैदेननाय सरकारनिफ्राय दिनै गसाइगाव जिल्ला लाइमोन गांखंखौ बिथोन होनाय बायदि बिथांमोनहा दिनै जोंनि गसाइगाव जिल्ला इउपिपिएल हिसाबै मोनबा ब्लकआवहाय दिनै जार्सि आरो फुटबल राननायनि हाबाफारि लादों। आरो थिग बेबादिनो दिनै जोंनि जुमदुवार ब्लक हिसाबै गासै 10टा बिसिडिसिआव जार्सि आरो फुटबल राननायनि हाबाफारि लादों। बियो जोबोद मोजां, मानोना जोंनि लाइमोनफ्रा गोबां दिनै फुटबलनि गेजेरजों गावनि भबिसतनि लाइफखौ दानो हायो। मोजां जुदि गेलेगिरि जायोबा बिथांमोना गावनि थांनानै थानायनि लाइफखौ दानो हायो। आरो थिग बेबादिनो गोबां दिनै डिफेन्सफ्राव साख्रि लानायनि बेब'स्थाखौ खालामनानै लानो हायो। दा बेनिखायनो दिनैनि जे हाबाफारि बियो जोंनि थाखाय जोबोद मोजां। आरो देरफुनाय जायफ्रा फुटबलाव इन्टारेस्ट गोनां लाइमोनफोर बिथांमोननि थाखाय जोबोद मोजां मोनसे दिनैनि हाबाफारिया।